हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय आंनि इउटिउब चेनेलाव आं दिनैहाय भलिबल मेच नायनो थांनो नागिरदों देउलगुरि सारियालियाव बे मेचखौ अर्गानाइज खालामदों हरिसिंगा टाउन क्लाबा नोंथांमोना बे भलिबल मेचखौ नायनो गोसो दंब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन दायो जों थांसै मेच नायनो थांगासिनो दं नै आं दायो भलिबल मेच नायनो थाखाय नोंथांमोना दान्दिसेनि उनावनो भलिबल मेचखौ नुनो मोनसिगोन देउलगुरि सारियालि मोनथारसिगोन आं दायो बारा गोबाव गैला जास्ट नै आरो 1 मिनिट बिनि उनावनो मोनसिगोन ओरैबायदि बार बारदों दिनैनि दिनाव अब्लाबो भलिबल मेचआ सोलिगासिनो दङ मोनसिगोन नैबेनो जाबाय ग्राउन्ड आइले ग्राउन्डआव नै वाह ग्राउन्डआव आं दायो मोनफैनाय जाबाय ग्राउन्डआव इन जाबाय दायो भलिबल मेच नायनोसै आयै हाबा मोनफैनाय जाबाय दायो नायनोसै भलिबल मेचखौ माबोरै जागोन आरो बेसेबां इन्टारेस्टिं दायो नोंथांमोना नायलायबाय थाबानो जाबाय बेनो जाबाय ग्राउन्ड दायो इन जालांसै ग्राउन्डआव पार्किं माब्रै खबरफ्रा ओके आं बेखौ ट्रिपटेटसो बायदों फेन्सि बाजाराव बेसेबां लाखो 150 लानायमोन क्वालिटिया बिराद मोजां दे नोंलाय गेलेयाखै नामा आं गेलेथ'वाखै 10 मिनिट्स खालामदों अके नै बिदिनो मोनसे टीम जनानै दङ बहानि सोंसै बहानि ब्र नोंथांमोना कुरहय नायग्रासो बहानिलै नोंथांमोना बहानिलै हेक्टर नोंथांमोना हांमानि बे बाप दालाय गेलेबाय ना गेलेयाखै गेलेबाय ना साबाया एसे माब्रै सार बेनो ग्राउन्डआ नै जा बरिया बानायखादों ग्राउन्डखौबो बार बारनायनि थाखाय एसे दिक्कत जाबाय दिनै ग्राउन्डआ भलिबल मेचआव बार थायोब्ला एसेबाबो दिक्कत जायो दायो बिथिं मोननैसो टीम बार मावखालामगासिनो दङ बहानि सोंबासो मिथिगोन हेलौ ब्र कुरहय कौन सा टीम हरिसिंगा स्टेशन ब्लक बाप रे बाप ओइ एक्टरो खेलबोरी क्यों बाप रे एक्टर हिट बरिया गरम कर माब्रै जालायखो आदा खबरफ्रा मा आखाइनि बल ना मा भलिबल बर' मा बुङो बेखौ आखाइनि बल सोलायजायाना भलिबला मोजां बर'फ्रा सोलायब्रबो ना माब्रै आदा खबरफ्रा मोजां दा मा गामिनिमोन नोंथांमोना बेलगुरि नोंसोर गेलेबाय दासो जागोन दे नोंथांमोनालाय मा गामिनि जालायखोब्रा बेलगुरिनि प्लेयारफोर गरम खालामदो एसे आथिं आखाइफोरखौ बारदलाबायनानै सोरनिजों दं नोंसिनिया एदेनबारि होनबाथ' नोंसिना एसे उखुन्दै खुगोन खुनायाथ' उखुन्दै खुलायगोन नोंसोर एसे बाराथ' खुगासिनो उखुन्दैया दा नोंसिना खुगोन एसे मोजां गेलेबानो जाबाय दा माथो ना ओरैबायदि गरम दङ भलिबल मेच गेलेनायनि बरिया मेच सोलिगासिनो देउलगुरियाव आरो बिदि सोलिनांगौ ओनसोलाव अब्लासो प्लेयार्सफोरा माने दावगालांबाय थायो बेबायदिनो खेला लादावब्लासो दायो नोंथांमोना नैबे अफिसियेल जिरायग्रा आलासि जिरायग्रा बहानि दङ बेखौ नायनो हासिगोन दायो खेला नायदोंना दे नैबे जाबाय मा बुङो बुंग्रा मा बुङो इंलिसाव स्पिकारसो ना मा बुङोलै मिथिलायलांला मा बुंग्रा बर'आव लेक्सार होग्रा माबा लेंहरग्रा आरो नैबे जाबाय मोसाग्रा जायखौनो बुङो मा नुमारगोनसो दे मोसाबानो जाबाय बरिया आरो नै बिथिङाबो बिथिं जाय सासे मोसाग्रा बेबो गासिबो सिनायजोबखायो बिथांमोनखौ माब्रै खबरा हा
दा खामाय ओमफ्राय ओंखामफ्रालाय दे नों आरो बिदिनो सेर नोंना आरामनि नै बेफोरथिं दायो नै प्लेयारफोरा जिरायगासिनो बहानि जाखो ब्र'मोन बहानि फाख्रिबारि आरो बेलाय सोरमोनब्रा आरो माथो बिकास सारसलाय हा दामना होबालाय मा जानो बुंनाया गैला बेलेग सोलिलायगोन माथो नै कचारा बे मेनेजारा बिसिना नै दैफां फाख्रिबारिनि मेनेजार ओमफ्राय नामा मा होनो कुसु अ मिथिनोसै बे नामा कुसुसो महेन्द्रा कुसु औ कुसु बेना नामा दैफां फाख्रिबारिनि मानसिफ्रा जाय बिनि नामखौ मिथिया नाम गोदाना कुसु अ हरसिंगा बेखौ महेन्द्र मा सिनाया कुसुमबाथाय लोगो सिनायबाय नोंथांमोनालाय बहानि हा धेमाजि अ ओमफ्राय मा गामिजों गेलेगोन हरसिंगा टाउन क्लाबजों अके टाउन क्लाबानो खेला होदों माबा ब्लकजों माबाजों नोंथां अ फुटबल प्लेयारसो नोंथाङा अके नायनो फैदो आरो ना बरिया नाय सोलोंनांगौब्रा नोंसोरबो भलिबलखौबो इन्टारेस्ट भलिबलाबो माबोरै खबरफोरा नोंना दे गेलेया नामा नोंथाङा दे नोंथांमोनालाय मा गामि जालायखो खाथिनियानो माने माबानि हरसिंगानि पानिमुदि अके ओमफ्राय दा गेलेबाय ना गेलेयाखै नोंसोर दा जागोनसो थांनाय बोसोराव गेलेनो मोनैनि देग्लाय हरासै जोङो माने मोनस्लाबासै नोंसोरो दे जेबो नङा खालमासि गेलेदो बिदिबालाय बारहावायाथ' मा बुंनो फागुन बोथोर नालाय जाखादोंखा आरो बे फागुन बोथोराव जायफ्रानो गोसो रोङो बावनो हायानो बेखौ मिथिखायो माबोरै खबरफोरा नोंसोर गेलेदों मा गामिनि नोंथांमोनालाय दमाखा ओमफ्राय दा मा जाखो हाखोना हादिया हानानै दङ अके मोजां ना नै बिथिं माखासे प्रेक्टिस खालामगासिनो दङ गरम खालामगासिनो दङ ओइ बहानि जाखो नोंसोरलाय अ नारेंखल माखानिसो नोंथांमोना बा माथो मानसिफ्रा ओइ लिंहरगौथ' आरो नै नारेंखल माखानि एक्टरफोर मोजां गेलेदो खिन्थु फाइनाल मोननांगोन दे गरम कर दायो नै गेमा जाथारसिगोन दसे उनावनो नोंथांमोना नायलायबाय थाबानो जाबाय दायो मा होनो मेट्सखौहाय मारै गेलेयो आरो जा दायो बारा बारगासिनो दङ एसे डिस्टार्ब होगासिनो भलिबल मेट्सआव बारा बारोब्ला एसे डिस्टार्ब जायो नाथाय बारा एसे दायो मोनानायजों खम जालांगोन बायदि आरो मेट्सआथ' खमसे खम 10टा 11टा जानो हागौ फाइनाला दिनैनो लास्ट ओमफ्राय नोंथांमोना नायलायबाय थादो बे समाव जोंहा मोननै गोख्रों दोलोआ भलिबल 4 क्वार्टार फाइनाल बादायलायगोन गोजा दोलोआनो जाबाय बेलगुरि आरो गुफुर दोलोआनो जाबाय एडेनबारि बेवहाय बिथांमोना दा 4 क्वार्टार फाइनाल गेलेगोन बेनि उनाव जोंहा मोननै दोलोआ सेमि फाइनाल गेलेगोन बेनिफ्राय जोंहा 7 बाजिनाय लोगो हयथ' फाइनाला जागोन बेखायनो साफ्रोमबो भलिबल गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाखौ जाहाथे फाइनालसिम थानानै हेफाजाब होयो बेनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों What's the Belgrade? One love. बराबर पॉइंट Points to Edenbury. 1-1. Selesai siya. 5, 2, 1.
points to Belguri, 2-1. London team higher. 12 higher. Points to Edenbury, 2-all. हेलौ लोगोफोर नै दिनैहाय हरिसिंगा टाउन क्लाबा जा भलिबल मेच फाथिदों देवलगुरि सारियालि खाथियाव बेयावहाय प्लेयार्सफोरनो ओंखामबो होनाय जादों ओंखामाव दायो नायनोसै मा होदों मिरामिस आरो दाउदै होदों होनना खोनादों दायो थांनानै नायनोसै बेयावहाय माबोरै संदों आरो बेसेबां प्लेयार्सफोरा बेयाव फैनानै ओंखाम जादों मानो होनब्ला फुंनिफ्रायनो खेलाया सोलिदों मोनानि खैथायाव जोबगोन बेखौ मिथिया बेनिखायनो गासैबो प्लेयार्सफोरा ओंखाम उखैयो आरो जानाय आदार थानो गोनां जायो गोजान गोजाननिफ्राय फैनाय जायो बेनिखायनो बेयावहाय बोथिसे ओंखाम जाहोदों नोंथांमोना दायो नायदो बेयाव ओंखाम संनायफोरखौबो मा टाइपआव जादों बेफोरनो आरो जायो पार्किं बाइक ओंखाम जानो फैग्राफोरनि बाइक दोननाय पार्किंफोर बेफोर जाबाय गेलेग्राफोरनि मा गामिनिलै नोंथांमोनालाय खमाबारि जाखांबाय दे ओमफ्राय नोंसिना जाबाय गेलेनाया जाबाय गेलेनाया हारिबायसो ए दे जेबो नङा आरो बेलेगाव नाजादोलाय आरो माथो बायदि बारदों फागुननि बार नालाय फाग्ला बायदि बार बारबाय दिनै मा संनो नागिरदोंलाय नै सुगासिनो ओंखाम थोआसै एसे सुबावगासिनो संग्राफोरा बिसोर ओरैबायदि बार बारदों दिनै भलिबल गेलेनायाव जा लिफ्ट खालामब्लाबो बुब्लाबो सार्भिस बुब्लाबो साइडजों थांलायनाय बेबायदि बार बारना होबाय दिनैनि दिनाव मानो होनब्ला एसे दिक्कत जाबाय बाब्रे ओंखाम जानाय हटेला नैबावनो जागासिनो मानसिफ्रा नै ओंखाम बेयाव आदा गोथाव ना दाउ मासे मासे माथो मानै मोनबाय दाउखौलाय नोंलाय मानै मोनजाबायलाय आसोला जानांसिगोन एसे उफाय गैया औ नै बिदिनो संग्राया नै संगासिनो दाउदै जिरगासिनो जा आसोल आसोलखा संग्राफ्राबो नायदो नोंलाय जाखांबाय लाबो जानांसिगोनलाय ओंखाम एसे जानोसै बावनो उफाय गैया दा हरनि 12टासो जागोन ना प्रग्रामानो लाबोबाय नै दायो ओंखाम दुवामाखानि प्लेयार्सफोर बिसोरो जाहैबाय बिपुल बर' लागाव दाउ मासे लाबोलायबाय ओंखाम जानोसै नै दायो बेयाव जानानै आरो खेलाखौ नायनोसैलाय बरिया दालि लाब्रायाव गोथावखानै जा गोथाव जाखादों संनायाबो दायो जाखांबाय दायो खेला नायफिनसैलाय थांनोसैलाय दायो आरो बारखौ नायनाय जायो दिनैनि दिनाव ओरैबायदि फागुननि बार बारदोंना अब्लाबो मा खालामनो माने भलिबल मेचखौ दिनैनि डेटआव लाबाय नालाय होनो गोनां जाबाय गासैबो प्लेयारफ्रानो फैखाजोब्बाय अब्लाबो बारावब्लाबो भलिबल बलखौ गेलेबाय मानो होनब्ला बाराव एसे भलिबल गेलेनाया एसे गोब्राब जायो माने लिड खालामब्लाबो पइन्टआव थाङा
सार्भिस बुबाबो जेराव गोलैनांगौ बेयाव गोलैहैयाबा जों बुखे जानानै एसे बेलेगाव गोलैयोना अब्लाबो गेलेदों दायो प्लेयार्सफोरा दायो मोनायाव फाइनाल जाहैगोन नाथाय फाइनालाव बाराबा एसे मोजां नायनो मोनगोन आरो नाइटआव जागोन नालाय बरिया जागोन आरो नोंलाय मा गेलेयाखै नामा जों माबायावसो संग्रायाव ओंखाम संग्रायाव मा संख्रि जेनेबा दाउदै रुबाय ना दाउदै रुबाय दाउदै दालि सब पुरा ए टु जेड बारा जाखोमाना दे नोंसोरो जिरिनो खैथासो जाखोमाखो सावलियालाय मोनथाम जाखोमायानो नैबेथ' हाखागोन जानो 10थासोखौ 20टा ए सार खबर কি নিছ না বড়িয়া ক্লাস চলি আছে না ক্লাস বহুত দুনিয়া দেখা যে ফাটাবি না দে नै रेफ्रिसफोर सारमोन मोनफैनायबा दायो ओंखाम जानो माब्रै सार खबरफोरा ओंखाम जाबाय थिगैनो माथ' बोथोरा एसे थिग दं बारा दं बोथोरना माथो बुंदों आरोना थेवबो खिन्थु गेमा मोजां जादों गेमाथ' सोलिगोन दे जादो सार होमबा ना मोजाङै जालांबाय सार 12थासिम जानो हागौ दिनै मेचआ जाखांबाय सिस्टारमोन मोजाङै जाखाबाय सार गोबावैनो नै दायो रेफ्रिसफ्राबो दायो ओंखाम जानो फैबाय मानो होनब्ला खेलाखौ दसे ओंखाम जानायनि थाखाय बन्द' खालामथ'बाय दायो 1 घन्टा टाइम बन्द' खालामथ'नाय जादों बेनिफ्राय मेचआ सोलिफिनगोन मा बुङो बेखौ लान्च ब्रेक माने सानसुनि ओंखाम जानाय बेनि थाखाय एसे दसेखिनि बन्द' खालामथ'बाय आरो दान्दिसेनि उनावनो मेचआ दायो सोलिफिनसिगोन दायो ग्राउन्डआव थांगासिनो नै गेदेराबो मोनफैलायबाय ओंखाम जानो जादो दे थांफिनसै आरो दायो ग्राउन्डआव थांफिनसै दायो भलिबल जेराव जादों एसे गोजानाव माने आधा किल'मिटार गोजानाव बे जानाय बेबस्थाखौ बानायनाय जादों मानो होनब्ला ग्राउन्डआवनो बानायोब्ला अनेक मानसिफोर नायग्राफ्राबो अनेक थायो नाथाय गासिखौथ' जाजोबनो हाया प्लेयार्सफोरखौ जाहोदों आरो जायफ्रा खामानि मावग्रा कमिटिनि बिसोरखौ एसे ओंखाम जानो गोनां जायो नालाय सानसेमानि खामानि मावनाय आरो दा नै मोनायावबो खामानि मावनांगोन मानो होनब्ला हरनि 12थायाव जानो हागौ 1थायाव जानो हागौ बेनिखायनो सानसुनि ओंखाम जानायखौ बेयाव होनाय जादों आरो प्लेयार्सफोराबोथ' थांफिननो हाया जाय देरहानाय आरो जेननायनिबो जाहोहरदों आरो देरहानायनिबो जाहोदों ना बेबायदि बेबस्था खालामनाय जादों आरो हरिसिंगा टाउन क्लाबा भलिबल मेच होनायाव दिनै सानसेयारि भलिबल मेच होदोंमोन आरो बोसोरफ्रोमबो सोलिबाय थायो बे भलिबल मेचआ देग्लायजों बोसोरथाम जाबाय आरो खालमासिम सोलिगोन आरो सोलिलांबाय थागोन बेबायदिनो अब्ला नोंथांमोना दायो मेचखौ नायफिनदो दायो थांफिनसै ग्राउन्डआव